खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो गिबियावनो दैमारि बड' निउस चेनेलनिफ्राय नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै आं गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। मिजिंथियो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। इजराइल आरो हामासनि गेजेराव जानाय दावहाया दिनैसिम 36 सान जाफैलायबाय, नाथाय बे दावहाया दिनैसिमबो जोबनानै थांनायनि लामायाव आगान होआखै। एखनब्ला बे दावहायाव इजराइल हादोरा गाजायाव एयार स्ट्राइक आरो टेंक बायदि लानानै ग्राउन्ड अपारेशन खालामनायखौ बारानिफ्राय बारासो खालामनानै हामासखौ गाग्लोबदों। बे दावहायाव इजराइल हादोरा गाजानि 5 किल'मिटार सिङाव हाबलांनानै गाग्लोबनायजों लोगोसे दा गिथावना सैमाफोरखौबो दावहायाव बाहायनानै हामासनि सायाव गाग्लोबहोदों होननानै मिन्थिनो मोन्दों। इजराइलनि गाग्लोबनायाव उदखारि हामासफोरा थावरिनो हायै जानानै दा गाजानिफ्राय साफा सानै इजिप्ट हादोर फारसे एम्बुलेन्स गारिनि दारै खारखोमा लांदों आरो उदखारि हामासफोरा एम्बुलेन्स गारिखौ गला बारुद रोगानो थाखायबो बाहायदों होननानै मिन्थिनो मोन्दों। बेजों लोगोसे इजराइल हादोरनि गाग्लोबनायखौ गिनानै गाजानिफ्राय गासै 8 लाख सुबुंफोरा गाजाखौ गारनानै इजिप्ट हादोराव रिफुजि केम्पआव थाफैदों। दिनैसिम इजराइल हादोरनि गाग्लोबनायाव गासै सा 9,227 फिलिस्तिन हादोरनि सुबुंफोरा जिउ गोमाबाय, जेराव सा 1,200सो आइजोफोर आरो सा 3,760 गथ'फोरबो दंमोन। आरो थांनाय साननैसो सिगांसो इउनाइटेड नेशननि जेनेरेल एसेम्बलियाव बे दावहाखौ लानानै फोजोबनो थाखाय भटिं खालामनाय जादोंमोन, जेराव 193 हादोरफोरनि गेजेराव गं 120 हादोरफोरा दावहाखौ बन्द खालामनांगौ होननानै बिल पास खालामनाय जादोंमोन। बेनि लेखायै इउएननि जेनेरेल सेक्रेटारिया दावहाखौ फोजोबनो थाखाय इजराइलखौ बिथोन होदोंमोन, नाथाय दिनैसिम बे दावहाखौ इजराइल हादोरा फोजोबनायनि सोलाय बारायनायखौसो नुनो मोन्दों। दा बेनि सायाव इउएनआ मा थांखि लायो सम फैब्लासो नुनो मोनसिगोन। दा बे दावहानि गेजेरावनो इजराइल हादोरनि सासे मन्थ्रिया गाजाखौ पारमाणु बम गावनानै थेर-बेथेर खालामनो थाखाय हुमखि हरदों। बे जाथायनि उनाव बुहुमनि गोबां हादोरफोरा इजराइलनि हेंथा गसंखांदों आरो इजराइलनि गिबि मन्थ्रि बेन्जामिन नेतान्याहुआ गावनि मन्थ्रिनि बेबादि बुंनायनि थाखाय निमाहा बिनो गोनां जादों। दासान्दि दिल्ली रायजोआ बार गेब्रेंनायजों गोबां जुजिगासिनो दं। भारत हादोरनि रायजोफोरनि मादावनो दिल्ली रायजोनि बारहावाया गेब्रेंसिननाय। मख'नो गोनांदि कलकारखानानिफ्राय ओंखारनाय उखुन्दै आरो गारि मटरनिफ्राय ओंखारनाय उखुन्दैफोरा गोजां बोथोरनि दै थरथिंफोरजों लोगो नांनानै दिल्लीनि बारहावायाव मेगननि नोजोरा सोरखिगनो हागयै खुवा खोबदों, जायनि थाखाय सुबुंफोरा हान्थिनाय बायदियाव गोबां जेंनाजों मोगा-मोगि जानांदों। बेखौ नोजोर होनानै दिल्ली सोरखारा साननैनि थाखाय दिल्लीयाव थानाय गासै गुदि फरायसालिफोरखौ बन्द फोसावदोंमोन, नाथाय दिल्लीनि आबहावाया दै थरथिंजों उखुन्दैफोरा लोगो नांनानै स्मग सोमजिहोना जेखौबो रोखा नुयि खालामबाय आरो आबहावा गेब्रेंनाय जाथाय बायदिखौ बिथा खालामना दिल्लीनि सोलोंथाइ मन्थ्रि अटिसि बिथाङा दिल्लीनि गासैबो गुदि फरायसालिफोरखौ फैगौ 10 नबेम्बर खालारसिम बन्द फोसावनानै होनाय जाबाय। मख'नो गोनांदि बे उखुन्दै गोनां स्मगखौ हां लायोब्ला केन्सार बादि गिदिर बेरामफोरा सोमजियो आरो बेजों लोगोसे हापानि बायदिबो बेरामा जायो। साननैसो सिगांसो बे बार गेब्रेंनायखौ खमायनो थाखाय दिल्ली सोरखारा माखासे गोरा बिथांखिफोर लानायखौ नुनो मोन्दोंमोन, जेरै डिजेलजों सालायनाय बास गारिफोरखौ बन्द खालामना होनायजों लोगोसे गोबां उखुन्दै गग्रा गारिफोरखौ नायबिजिरनानै हमनाय आरो जुरिमाना फोनांनाय बायदि बायदि। बर' हारिया सानफा एफा गेलेमु बिथिङाव सिनायथि जानो हागासिनो दं। बर' हारिनि गेलेगिरि बर' फिसाफोरा सानफा एफा नेसनेल आरो इन्टारनेसनेल खेलाफोराव गेलेनानै मेडेल देरहानो हानानै मुंदांखा जानो हानायजों लोगोसे हारिनि गोग्गानाय लाबोनो हादों। थिग बेबादिनो गासै 7 बर' फिसाफोरा मेडेल देरहासार जानो हादों। दासान्दि गवायाव सोलिगासिनो थानाय 37थि नेसनेल खेलायाव आर्चारि इभेन्टआव बर'नि फिसा तुतुमुनि बर'आ सनानि मेडेल देरहासार जानो हादों। बेजों लोगोसे 4 बर' फिसाफोराबो उसु बादायलायनायाव बान्था देरहानो हादों। फारियै सानमा ब्रह्मआ रुफानि मेडेल, रंगिना दैमारिया रुफानि मेडेल, पद्मिनी नार्जारिया ब्रन्ज मेडेल आरो आर्चारि गेलेगिरि अरुण बर'आबो आर्चारि बादायलायनायाव 2 मेडेल, 1 गल्ड आरो 1 सिलभार मेडेल देरहानो हानानै ओनसोलजों लोगोसे बर' हारिनि गोग्गानाय लाबोनो हादों। गौहाटी बर' एस'सिएशननि मोनसे बाख्नायजाथाव हाबाफारि। गौहाटी बर' एस'सिएशना बावैसो सिगां फोसावनाय एपिसिनि मेन्स आनजादाव उथ्रिसारनाय बर' बिजाथि एबा बर' फरायसाफोरखौ लानानै मोनसे हाबाफारि लानाय जादों। बे हाबाफारियानो जादों एपिएससि मेन्स आनजादाव उथ्रिसारनाय बर' बिजाथिफोरखौ मक इन्टारभिउ काम काउन्सिलिं प्रग्राम लादों। बे हाबाफारिनि गेजेरजों उथ्रिसारनो हानाय बर' बिजाथिफोरखौ एपिएससिनि मक इन्टारभिउआव गोरलैयैनो उथ्रिसारनो हानाय बायदियै
सोमोन्दै सोलोंथाइ होनाय जागोन। गुवाहाटी बर' एस'सियेसना बे हाबाफारिखौ फैबाय थानाय 9 नभेम्बराव गुवाहाटीनि ससियेल लिटारेलि कालचारेल कमप्लेक्स बर' साहित्य सभा बाथौफुरियाव लानाय जागोन। लोगोसे 8 नभेम्बराव गुवाहाटी बर' एस'सियेसना एपिसिनि मेन्स आनजादाव उथ्रिसारनाय बर' बिजाथिफोरखौ बरायनाय हाबाफारिबो लानाय जागोन होननानै फोरमायदों। आरोबाव सासे आलफा उदांनि केडारआ अरनबारिनिफ्राय खारखोमाबोनानै गावखौनो सारेन्डार खालामफैबाय। मोनथिनो मोननाय बादिब्ला नाहरकटियानि जयपुराव थानाय इन्डियान आर्मिनि केम्पआव फैनानै गावखौनो गथायफैदों। बिथांनि मुङानो जादों माधव सेटिया। बिथाङा शिबसागर जिल्लानि सिङाव थानाय दिसामगाव गामिनि थागिबि होननानै मिन्थिना मोन्दों। बिथाङा थांनाय 2021 मायथाइयावनो आलफा उदां आफादाव हाबदोंमोन होननानै फोरमायदों। दा बिथाङा म्यानमारनि आलफा उदांनि केम्पनिफ्राय खारखोमाबोनानै आखाइनि थरसे ग्रेनेडखौ रैखाथि बिफाननो गथायनानै गावखौनो सारेन्डार खालामो। मख'नो गोनांदि दासान्दि आलफा उदांनिफ्राय गोबां केडारफोरा गावसोरनि आफादखौ नागारबोनानै खारखोमाबोगासिनो दं। नाथाय खारखोमाबोनानै हमजानाय केडारफोरखौ आलफा उदां आफादा थैनायनि साजा होनायखौबो नुनो मोनबोदों। मैया आईसीसी क्रिकेट वर्ल्ड काप खेलाया भारत आरो साउथ आफ्रिकानि गेजेराव जानानै थाङो। गिबियाव भारत हादोरा टसआव देरहानानै बेटिं खालामो। भारतनि हानजाया गासै 50 अभाराव 7 उइकेट्स थैनायजों 326 रान खालामनो हायो आरो भारतनि जानानै भिराट क'हलीआ गासै 101 रान खालामना नट आउट हैनो थायो। मैयानि दिना बिथांनि थाखाय स्पेशेल डेमोन मानोना बिथाङा मैयानि दिनावनो जोनोम मोनदोंमोन। थामहिनबा बिथांनि जोनोम सानमोन। 326 राननि बेरेखायै साउथ आफ्रिका हादोरा बेटिं खालामनानै गासै 27.1 अभाराव गासै 83 रानल' खालामनानै अल आउट जायो। भारत हादोरा गासै 243 रानजों खेलाखौ देरहानो हायो आरो भारतनि जानानै रबिन्द्र जाडेजा बिथाङा गासै 7 उइकेट लानो हायो। मख'नो गोनांदि मैया भारत हादोरा खेलाखौ देरहानो हानानै मोनसेल' बेबादि हानजा जानो हाबाय जाय मोन8 खेला गेलेनायाव गासैखौबो देरहासार जानो हानाय। दा भारत हादोरा पइन्ट टेबोलाव गासै 16 पइन्टजों सेथि मासियाव दं। भारत हादोरजों लोगोसे साउथ आफ्रिका आरो अस्ट्रेलिया हादोराबो सेमिफाइनालनि थाखाय क्वालिफाइड जानो हाबाय। दा मोनसेल' हानजाया सेमिफाइनालाव जायगा मोननो हागोन। BPF आरो GSP दोलोनि गिदिर खहा। मैया चिरां जिल्ला बिजनी इउपिपिएल मावख'आव मोनसे इउपिपिएल दोलोनि जयनिं हाबाफारि लानाय जादोंमोन। मोनथिनो मोननाय बादिब्ला बे जयनिं हाबाफारियाव गासै BPF आरो GSP हानजानि गासै 973 सुबुंफोरा प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल दोलोखौ मोजां मोननानै इउपिपिएल दोलोआव हाबदों होननानै मिन्थिना मोन्दों। मैयानि बे इउपिपिएलनि गेदेर जयनिं हाबाफारियावनो बिटिआर हाग्रा बिफाननि EM रन्जित बसुमतारिया बाहागो लानानै खौरां बिजोङाव हाग्रामा महिलारिनि सायाव गोख्रों अजद होयो। बिथाङा अजद होनाय बादिब्ला हाग्रामा महिलारि बिथाङा बिटिआरनि 34% हाग्रामा ओनसोलनि 15% हाग्रामा ओनसोलखौ एवस्रांनानै बिफां-लाइफांखौ सिलिंखार खालामना साहा बागान गायदों। एखनबा गावनि बिहावनि मुङावबो 150 बिगा हायाव साहा आबाद खालामदों आरो BPFनि मानसिफोरखौ थुलुंगाखांहोना हाग्रामा ओनसोलखौ एवस्रांनानै दंफां दानफायनो थुलुंगा होदों होननानै गोख्रों अजद दिखाङो। बिथाङा बुंबावनाय बादिब्ला BPF दोलोनि हेफाजाब होगिरिफोरा कालि फुजा एबा दीपावलीयाव जौ जुवा गेलेनाय बायदि हुदाफोर दं जायनि थाखाय रांनि आंखाल जानानै अरनबारिनि दंफांफोरखौ दानफायनानै फाननानै रां गथायनो सानदोंमोन। नाथाय EM रन्जित बसुमतारिजों दाजानाय सार्भिस प्रभाइडारफोरा बादा होनायनि जाउनाव लांनो हायैनि फाव फान्दायनानै थांनाय दाखालि NGOनि मावथिफोरखौ फाव फान्दायनो नाजादोंमोन। BPFनि थुलुंगा मोननाय दंफां सिखावफोरा होननानै गोख्रों अजद दिखांदों बिथाङा। थामहिनबा बिथां EMनि बुंनाय बादिब्ला दाखालि रायजोफोरा दंफां हमनाय दंफांफोरा सिखावफोरनिसोमोन होननानै बुंदों। बेखौनो NGOनि मावथिफोरा मावखुलिसिम दिखांनानै लाबोदोंमोन होननानै फोरमायदों बिथां EM रन्जित बसुमतारिया। थांनाय 5 नभेम्बर खालारखालि सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय तेजपुर गरामारि आनसलिकनि टुपुकिजार होननाय गामियाव गंसे बाथौ थानसालि बेखेवदोंमोन। बे थानसालि बेखेवनाय हाबाफारियाव राङापारा समिस्तिनि MLA कृष्ण कमल तान्ति बिथाङा बाहागो लानायजों लोगोसे सनितपुर जिल्लानि बड' साहित्य सभानि लेङाइ आफादगिरि बिथां प्रसन्त बर' आरो गाहाय आलासि महरै उदालगुरि जिल्लानि रौता कलेजनि गोरायुं बिथां धनुराम बसुमतारि बिथांमोनजों लोगोसे गोबां मेलेम
मेलेमजिबि सुबुंफोरा बे हाबाफारियाव बाहागो लाहैदोंमोन। तेजपुर गुरामारि ओनसोलनि रायजोफोरा फोरमायनाय बादिब्ला बे गंसे थानसालिखौ लुनो थांनायाव खाथि खाला गामिनि एबा गामिसिनि माखासे गुबुन धोरोमनि सुबुंफोरजों बाथौ धोरोम आजावनायाव आरो थानसालि लुफुंनायाव गोबां जेंनाजों भुगिनो गोनां जादोंमोन होननानै फोरमायदों। नाथाय दायो बेफोरबादि जेंनाजों जुजिनानैब्लाबो गंसे थानसालि लुफुंनो हानानै जोबोर गोजोननाय मोनबाय होननानै फोरमायदों रायजोफोरा। थांनाय सानसेनि सिगां इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरि अमिय नार्जारिया खौरांगिरि मेल खुंनानै बिपिएफनि बारग' लेङाइ मावफुं सोद्रोमा खाम्फा बरगयारी बिथांनि सायाव माखासे अजद होदोंमोन। बिथाङा बुंनाय बादिब्ला बिपिएफ सोरखार थानाय समाव जेब्ला खाम्फा बरगयारी बिथाङा हाग्रा बिफाननि इएममोन अब्ला बै समाव चिरां रिपु रिजार्भनि सनाबादि दंफांफोरखौ दानफायना फानखोमादोंमोन होननानै अजद होदोंमोन। दा बिथांनि सायावनो 14 नं चिरां दुवार ब्लकनि बिपिएफनि दैदेनगिरि बिथांमोना खौरांगिरि मेल खुंनानै बुंथियो दि जुदि अमिय नार्जारि बिथाङा बिथांनि बुंनाय खोथाफोरनि रोखा फोरमान होनो हायाब्ला आयेननि राहा लानाय जागोन आरो बे दंफां हमनायनि आन्दोआव बिपिएफ दोलोआ जेबो लोब्बा गैया होननानै बुंदों। बेजों लोगोसे बे दंफां सिखाव खावनायनि सायाव गोख्रों नायबिजिरनो थाखाय बिटिआर सोरखारखौ खावलायहरदों बिथांमोना। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनानै होदो। एसेनोसै, गोजोन्थों।